YouTube channel so नोंथांमोनखौ आंनि YouTube channel गासिखौबो बरायहरनाय थाबाय स दिनै ओरैबायदि बोरिं नांदों आंखौहाय ओमफ्राय डिउटियावबो थांनो हायासै दिनैबो ओरैबायदि गेसजों साबाय मैया आङो एसेयावनो बासिबाय आङो एकदम ओरैबायदि हार्ट एटेक जाहां मोनखादों ओरैबायदि अन दा स्पटआवहाय एकदमबारे साखांनाय फैखादों एकदम नैबेयावहाबाव नैबेयावहाय जेरै सादोंबो ओमफ्राय एकदम डाइरेक्ट नै ओरै हमनानै डाइरेक्ट ओरै जायगायाव सासेयाव जिरायदों आरोना ओरैबायदि दाबो एसे सागासिनो दं नोंथांमोननि आंनि भिउवार्सफोरनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट जायफ्रा बे गेसनि थाबैनो हामनाय मुलि स नोंथांमोना सोरबाफोर जानानै जुदि मोजां हामदोंब्लासो नोंथांमोना खोन्थाहरदो जिखुनु जा आं दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय रिल्स बानायनो थाखाय अलरेडि रेडि खालामना दोनदों नै नायबानो जाबाय नोंथांमोन देखायलांगासिनो आङो दा थ' गाइस बे जाहैबाय आंनि रुम आरोना इयो ओमफ्राय नै फाइनालि दा अलरेडि फिटिं जानानै दं आरोना नै रिल्सनि थाखाय नायबानो जाबाय नै स' नोंथांमोना जायफ्रा नैबे देमग्लाय भिडिअ क्रिएटर फेसबुक पेजखौ नोंथांमोना फल' खालामाखैबा स' नोंथांमोना फल' खालामनानै लाबानो जाबाय आरोना नै ओमफ्राय दा आङो नैबे गासिबो अलरेडि लाइटिंखौहाय आं फिक्स खालामना दोनदों आरोना नैहाय ओरै सुइस खोमोरबाथाय अफ जागोन आरोना बियो नैबे गोदान पेज जायफ्रा नोंथांमोना बेवहाय रिल नुनो मोनगोन जायफ्राहाय फल' खालामाखै स' नोंथांमोना फल' खालामना लाबानो जाबाय नैबेवहाय देमग्लाय भिडिअ क्रिएटर ओमफ्राय आं दा लाइटखौ अन खालामनोसै अन खालामनानैहाय नैबे मोनसे नैबेहाय लाइट जोंना दंखायो नैबेहाय अफ अन दङ बेखौ खनसे सुना होबाथाय ओरै सुना होबाथाय जोंबाय आरो र' अफ जाबाय बियो सरि नैहाय एसे माबा जानानै दं हे अन खालामना अफ खालामना होयो नै नायदो नै अन जाबाय थ' गाइस अन जाबाय आरो बियो दा नै आरो अनसेयाव अफ खालामना होबाथाय गोमोरबाय बियो सुबाथाय ओमफ्राय नैबेहाय प्लास दोङो ओमफ्राय नैबे माइनास दङ आरोना लाइटखौ आप डाउन खालामजायो आरोना थ' गाइस दिस इज माइ रुम थ' लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सायाव भिउसखौहाय बाहेरायाव खोन्थालांनोसै आंनि Wah. Oh my god. Kayak kangen aja. नै ओरैहाय बिल्डिं जों सबसे टपाव दं आरो oh my god लाजोबनाय हाबलांफिनसै आं दायो अलरेडि फिटिं जानानै दं आरो oh my god लाइटआ बन जाना दंखायो नै oh my god थ' गाइस जिखियानो जाया स' नोंथांमोननि सायाव आङो माखासे मोननैसो रिल्स आं जिथुनाखि बानायदों स' नोंथांमोननि सायाव देखायनो लांगोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लास्टसिमहाय ओमफ्राय आङो लास्ट माने आङो होना दोनसिगोन आरो सिगाङावनो आं नोंथांमोननि सायावहाय रिल्सखौहाय खोन्थागोन स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेबायदि नंखायामोन आरोना एसेबां इम्परटेन्ट नङा थेवब्लाबो माने आङो बरिं मोनबाय ओमफ्राय गेसजों माखासे लोगोसे गेस जाबायना उदैयाव नैहाय बे गेस जानायनि थाखाय आं डिउटियाव थांनो हायाखै ओमफ्राय दा आङो बेखौनो माने रुमाव हारसिं थानो बानायखाय बरिं माने ओरैनो टाइम पास खालामबाय आरोना ओमफ्राय स' नोंथांमोना भिडिअखौ माखासे आं दा रिल्स जिथुनाखि बानायदों स' नोंथांनि सायावहाय आङो स्क्रिनाव होनो हागोन स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला स' लाइक शेयार खालामना होबानो जाबाय आरोना खालामाबाबो एख' नङा सरि गाइस स' आं भिडिअआवनो दोनथ'नोसै स' नोंथांमोना básicamente
मानि जिउ सोलेर गथायजोब्बाय आं नोंनो दंनाय मानि जिउ सोलेर गथायजोब्बाय आं नोंनो आं नोंखौ थैब्लाबो बावनो हानाय नङा नोंखौ मोनाब्ला थैथारगोन आं लेवरा फिटेंना नोंजों नङाब्ला नोंखौ मोनाब्ला संसाराव थानाय नङा नों नागारलांब्ला जिउ सोलेर आंनि